Hey लोगोफोर मोनफैबाय हटेलावहाय मा हटेल बेखौ मिन्थिला गाबोन फुङावसो खोन्थासिगोन लोगोफोर मोदोम मावजोब्बाय आयौ जिबनावबो जानला मोनला दाफैखादै बिजय साना जेबो जायाखै खोमा मालाय मोदोम मावजोब्बाय बिसिनि गेजेराव सोरबा जादों सोरबा जायाखै जालानै जोंना ओइ सासेया गोबागासिनो नै ओंखायनोथ' ओइ गोबागासिनो नै गनायखौ होनो हाया आं नायफिननांगोन ना ओरैबायदि गुसु नै जायगाया गोबाग्राया हनै जोंना हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि गोदान ब्लगखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाबाय लोगोफोर नै लोगोफोर जोङो बिराद गोजानाव जारनि खालामनो नागिरदों आरो दिनै ओमफ्राय जोङो लोगोफोर स्कुलाव मोनसे फिसा प्रग्राम दं बे प्रग्राम जोबखांबाथाय जोङो अरुणाचलाव थांनो नागिरदों आरो जोंनि मास्टार स्टाफफ्रा ज'नो बेरायनो थाखाय ट्रिपआव ओमफ्राय आङो बिनिनो एसे ब्लग लाबोनो सानदों लोगोफोर नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय नै प्रग्रामा जाबाय आरो लोगोफोर बे जोबबानो जोङो थांगोन आरो बयबो ज'नो गारि भारा लाखादों ओमफ्राय सानथामनि हाबाफारि सानथाम बेरायनानै फैनोसै आरो जोङो अब्ला दिन्थिलांसै लोगोफोर नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय आं एसेबां मानि मोजां ब्लग लानो हायाबाबो जि दिन्थियो बेखौनो जोबजासिम नायलांदो लोगोफोर आरो आंखौ अननानै सापर्ट खालामबानो जाबाय नैबेनो आरो जोंना स्कुल अपेनिं खालामदोंमोन इनिनो प्रग्राममोन आरो स्कुल गोदान नुदों हाबगासिनो हायन बयबो हायन नै लोगोफोर ओंखारखांबाय जोंहा थांनोसै स्कुलनि प्रग्रामा जोब्बाय आरो ओमफ्राय थांबाय थानोसै जोङो दिनैथ' गारि सासो थांगोन नालाय ओंखायनो बिराद नर्मेल ड्रेस गानबाय जोङो नै गारि सायावसो मोनानायजों मोनहैनायजों आरो जोङो दा थांसैदे जोङो मोजाङै थाथ'बाय था जों फैबा मोजां क्लास खालामफैफिनगोन दे नुवाखैनो नै हा जागोन दे जागोन औ नेनानै था जों मोजां क्लास खालामफैफिनगोन फैफिनबा बाखिया न'आव ओंखारहैजोब्बाय आरो ओमफ्राय जों सानै दङ सारमोन दं आरो ओमफ्राय जोङो थांनोसै गारियाबो फैखाबाय थांसैनि जोंहा थादो आदा थाथ' जुरु थाथ' एसे थाङा नै मालाय वाटारफलनिफ्रायनो खोन्थालांबानो जाबाय वाटारफल ओमफ्राय बे माबाया सेला माबाया बै वारियर माबाया इयावसो बै हाजो थिखिनियाव थांगोन जों बै हाजो थिखिनियाव बेफोर हाजो थिखिनियाव गाखोहैजोबगोन नै ओमफ्राय आरो थांबावबाय बेलेगखौ चेक खालामना ना फेल जादोंबा नोङो जोंनिया मबाइलफोरा खामानि गैया अरुणाचल प्रदेश नांथाबायसो गेट मोनबाय ने गेट पास खालामबासो थांनो मोनसिगोन आरो अरुणाचलनि समायना रमायना हाजो नै जि मोजांखा Camera plane नुयोलै जायगाफोरखौ मेगना जिखिनि समायना माबा नुथायखौ नुदों केमेराया दा बापरे भगबान
lagu. Ano ba rin? जालानै जोंना ओइ सासेया गोबागासिनो नै ओंखायनोथ' ओइ गोबागासिनो नै गनायखौ होनो हाया आं नायफिननांगोन ना ओरैबायदि गुसु नै जायगाया एसे एसे दिन्थिलाबा आयु मासि गुसु बार बारदों न' मोखाङाव स्रो नांजोबलायबाय नै नै मालाय बिसिगि सानजों सेलफि लानाया गोबाग्राया हनै जोंना गारहैगासिनो दैनो अरुणाचल फैग्रा बिसोरो टावां नायग्रा गारबोगासिनो लामा लामा अबस्था गैला नै गन्थं खोबाय खै बिगा गारखो खै किल' गारखो गैला दहायना आंनियाथ' माबाया लागै मोनो बान्दारा लागै मोनो जों साथामा एसे नर्मेलाव दं ओइ ओमफ्राय नैबे ओमफ्राय आं एसे नर्मेलाव दं जेबो बुंनो हाया दिसनजोंबो मालाबा जागोन मालाबा जागोन खालि पेरासाइटजोंसो फायमारनांसिगोन आं नै लोगोफोर दासो हटेल मोनफैबाय जोङो 7टा बारबाय आरो 7:30 जाबाय नै दासो गोजांनानै मोदोम मावजोब्बाय सैथिनोबो मोदोम मावजोब्बाय हालोदानो गाज्रि जाजोब्बाय संसाराव बिदिबो जायो थैनोबो फैफिनखाला आरो बोरै आंनि बेगा मानो हानाखै गोजांनानै मोदोम मावजोब्बाय आं रुमाव हाबहैग्रोनोसै र' ओइ लोगोफोर मोनफैबाय हटेलावहाय मा हटेल बेखौ मिथिला गाबोन फुङावसो खोन्थासिगोन लोगोफोर मोदोम मावजोब्बाय आयौ जिबनावबो जानला मोनला दाफैखादै बिजय सारा जेबो जायाखै खोमा मालाय मोदोम मावजोब्बाय बिसिनि गेजेराव सोरबा जादों सोरबा जायाखै नै बे गोजा जोबनायाबो जादों नै बे कम्बल लानायाबो जादों नै बिहा जायाखै नै बे सासे ओमफ्राय नै बे जोंनि रुम आरो जोंनियाव साथाम शेयारिं खालामनानै थासिगोन ओमफ्राय ओरैजाय बेड 4 बेड दंनो मोनब्रै अबस्था गैला नै लोगोफोर गोजांनाया हाला मोथो जाजोब्बाय फैद' अर सायहैनोसै दसे ओमफ्राय बेहायनो पुडिंनिबो माबा दंखायो आरो जानायनि बेयाव जानानै थानोसै उन्दुनानै जाखांनानै दसे ब्लग लाबावनोसै लोगोफोर आङो दिनैनि ब्लगखौ एक्सट्रा हगारगोन ओमफ्राय गाबोननिखौ बेलेग हगारगोन दै लोगोफोर गाबोनसो मेन जोंना जार्निया टाउनाव थांनाया गाबोनसो मेन आरो गोजांबाय न'खौसो गोसोखांसोबाय आङो रिमि न'आव मानो फैनायसो जाबाय आङो फैनानै लानानै मानो फैनाय न'आव थांफिननो हागोन सानबाय दासो न' नै बेहाथ' अबस्था गैखाया रिमिया आयो खैबाथा माबा निसान गारबोदों इसोर लामा लामा अर सायहैनो र' दसे फिदिं लाब्रा दै खोबदो थाब या चिकेन दासो जोंहा जानाया बेयो जाबाय फान्थाव फ्राय नैबे जाबाय दाल बिदि रानखाथिखौ नैबे जाबाय आथिं राइस जाबाय दा दे ओंखाम जानो नागिरदों नै र' नै लोगोफोर जोंहा ज'नो ओंखाम जानो नागिरबाय ज' अर्डार होदों आरो ओमफ्राय जोङो बेखौनो ज' रानलायलायनानै जानोसै आरो हरथौबायबो लोगोफोर ओमफ्राय जों दा उन्दुनोसै ओमफ्राय आङो दिनै ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दे गाबोनहाय आं गोदान ब्लग लाबोगोन लोगोफोर गाबोन लोगो मोनसिगोन अब्ला आं बेखिनियावनो दोनसै लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बाय बाय